जेनगोन इउपिपिएलआ सारा जिंदगी बिसोरो देहाया दा दिनै मा होनो इउपिपिएलनाव जेबो एजेन्डा इउपिपिएलनाव मा इस्यु दङ जे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाय जानाय नंला होनदों एनआईटिआ अलरेडि सिलचराव दङ ओंखायनो जों मोनसे रायजोआव मोनसेल' एनआईटि गायसनगोन होनदों रेल फेक्टरिया अलरेडि बङाइगावआव सोलिगासिनो दङ ओंखायनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों रेल फेक्टरि जि फैगोन बेखौ होला होनदों स्पर्ट्स इउनिभारसिटिया इम्फालाव दङ बेनि थाखाय जों होला होनदों सानसे मोनदों दिनै हाजार एनडीएबीखौनो सासेबो बख'नो रोङाखै इउपिपिएल सरकारा दिनैहाय सान्थि बेसेबां अर जोंब्लावगासिनो दं जों बिमा फिसा थैजानाय नङा होमबा मिरिमसा जेरै मा होनो नर्थ इस्टआव अलरेडि गंसे दंखायो बेनिफ्राय खाथियावनो सांसारियाव एम्स दं बिनि थाखाय जोङो बे मेडिकेल कलेजखौ जों हरलाय नंला होननानै बिथांमोना बुंदों सेन्ट्रेल इउनिभारसिटिया तेजपुरावनो दंखायो ओंखायनो जोङो बिटिसिनि खाथिखा ओंखायनो जा ट्राइबेल डिपार्टमेन्ट नांगौ तेजपुराव होगोन होनदों दिनै बिटिआर एकर्डखौ मावफुंला होननानै अनारेबल होम मिनिस्टारनि सेक्रेटारि अमित सारनि सेक्रेटारि बिथाङानो बुंबाय दिनै हि आइन नाजाने तेও নকল কৰি পাস কৰি তেওঁলোকে ডিসি হৈছে বিদেশী ডিসি হয় এজন অশিক্ষিত ডিসি হয় এইখন ডিসি দিবাকৰ নাত ডিসিৰ যোগ্য নহয় ভাৰতীয় সংবিধান মতে স্পষ্টভাৱে 14 নং দফাত স্পষ্টভাৱে লিখা আছে ইকুয়াল টু পিপল ল যে আইন সকলোৰে কাৰণে সমান दिनै इउपिपिएलआ मा एजेन्डा बिगोन एबसुआ दिनै मा इस्युआव इउपिपिएलनो भट होनो थाखाय बुंगोन इउपिपिएलनो भट होनाय माने बै बिसिडिसिनि लिडारफोरा जाख्ल'नाय जेरै जोंनि उन्दुनाय बिसनायाव थसब थायो दाखालि बावै नोंथांमोना नुदों उदालगुरिनि हरिसिङानि सासे बिसिडिसि चेयारमेना बिथांनि उन्दुनाय बिसनायाव 500 थाखा बान्डलसो ओंखायनो आब'आ बिनारानि बायद'नि सोमोन्दै माबाफोर बुंनो गोसो दङ नामा गोसो दङ थारमाने बिनारानिया दिनै गाबोन ओरैबायदि पाब्लिक जोंनि आइ बिदा फंबायफोरखौ ओरैबायदि थगायगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम लानानै 75,000 होगोन होननानै आर'नाइ गानहो अनेक पाब्लिकफोरखौ बियो मिटिं खुङै सेल्फ हेल्प ग्रुपखौ थगायगासिनो दङ खिन्थु बे 75,000खौ दिनैसिमाव बिसोरो जोंनि मालिबिथा एरियायावहाय 19टा ग्रुपल' होनो हादों 25,000 करि दिनैसिम 50,000 थाखाया गैया खिन्थु बियो गासिबो फल्ससो जोंनि गामि ओनसोलनि बिमा बिफाफोरखौ बेबायदि होननानैहाय भट दा थगायथों बियो थगायनानै भट दालाथों जोङो बेखौ दुखु मोनो मानो होनना बुंब्ला मानसिया सैथोजों थाबायनांगौ सैथो खामानि मावनांगौ होमब्लासो फोथायजायो आरो गावखौबो सैथो होननानै सानजायो आरो खामानिफ्राबो साक्सेसफुल जायो बिसोरो बेबायदि थगायनायखायनो जेनगोन इउपिपिएलआ सारा जिंदगी बिसोरो देहाया थुसि खालामनानै देहाया गमायनि आङो बेखौनो बुङो आरोबाव बियो मोनसे बाथ्रा बुङो सब समाय आइ आफा रायजो राजाया दिनै गाबोन माबायदि मोनदों होननानै सोङो बियो सान्थि मोनदों ना मोनाखै सान्थि हारसाफ्रा होनोनो गावनि सिगाङाव आमि हान्थि फायसे बबे नोमा नोमफा सान्थि मोनदों हा बिनारानि बबेयाव सान्थि मोनदों दिनै हाजार एनडीएबीखौनो सासेबो बख'नो रोङाखै इउपिपिएल सरकारा दिनैहाय सान्थि बेसेबां अर जोंब्लावगासिनो दं जों बिमा फिसा थैजानाय जेलाव जोबजानाय बिमाफोरनि जिबनाव मिथिगौ बिनारानि नों ओरैनो अमा गुन्थुथ्रि बायदि बखिबायला जानाय नङा मिथिखा बांद्राय थगायोब्ला खैला मैला होननायाव नुजानो हानाय नङा नोङो मिथिखा बिनारानि बांद्राय नोङो पाब्लिकफोरखौ बेबायदि दाथगाय दे ओमफ्राय आब' दासान्दि जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय बेसेबां थांदों ओमफ्राय बिपिएफ हान्जायाव बेसेबां फैदों जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय जोंनि मालिबिथानिफ्राय सानैल' थांदों जोङो बिसिनिफ्राय न'खरबा मोनबाय दा 83 भट जोङो मोनदों सानसेनि गेजेरावनो आरो मोनफ्रोमबो जायगानिफ्राय जोङो नेपालि बर' बाङालि राजबंसि जों मोनगासिनो दं सानफ्रोमबो जोङो फैगासिनो आरो दा गाबोन जाबावगोन जोङो जयनिं गैयालाबो 30 जन बायदि जोंनाव जयनिं जागोन बिदिब्ला बिपिएफआ देरहानाया खाथां बिपिएफआ खुनु टेनसन गैया देरहागोन जोङो बेंटल प्राइमारि जोंनि बिपिएफनि नाजानायाव गासै
UPPL पार्टीनिफ्राय 65 जन UPPLनि वार्कार बिथांमोनहा जोंनि BPF दोलोआव जयनिं जादों आरो बिथांमोनखौ जों साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो देग्लाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों खावलायनो थाङो फैबाय थानाय MP इलेक्शनाव जे साफ्रोमबो BTCनि रायजो राजा क'क्राझार लकसभा गोलैनाय आरो दरं उदालगुरिनि रायजो राजा जाय बिथांमोनहा BTCनि बिथांमोनखौ साफ्रोमबो खावलायनो सानो जे जोंनि देग्लाय BPF दोलोआव जाहाथे भट होनो नांगौ मानो होनोब्ला UPPLआव होनो नाङा ट्रेक्टराव होनो नाङा मानो होनो नाङा होनदों दिनै जों BPF दोलोआ भट बिदों खामानि मावनायनि थाखाय जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गोबां सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होदों गोबां 10टा साब डिभिजन बानायदों अफिस बानायदों इउनिभार्सिटि बानायदों CIT बानायदों इन्जिनियारिं कलेज बानायदों दालां बानायदों हाग्रामा ब्रिज बानायदों साब डिभिजन बानायदों गुबुन जायगायाव बडलेण्ड गेस्ट हाउस लुदों आरो BTCखौ बिथांमोना सोरजिदों बर' भाषाखौ 8 सिडुलाव रिकगनाइज खालामदों बिनि थाखाय BPFआ खामानि मावदों आरो फैबाय थानाय समाव MP देरहायोब्ला बिनिफ्राय आरो साबसिन खामानि मावबावगोन जोंनि ओनसोलाव गोबां जेंना दङ दा UPPLनो भट होनो नाङा ट्रेक्टराव भट होनो नाङा मानोना बिथांमोना बे 4 बोसोराव सासेबो सेंग्रा सिख्लानो साख्रि होनो हायाखै आरो बिथांमोना डेभेलपमेन्टनि नामाव जेबो खामानि मावनो हायाखै लामा दालां बानायनो हायाखै आरो बिथांमोनहा जेरैबादि BTR रेकर्डनि गेजेरजों गोबां जागोन होनदोंमोन नाथाय अमित शाहनि जि सेक्रेटारिया बुंबाय होम मिनिस्टार अमित शाहनि सेक्रेटारिया जि बुंबाय जे BTR रेकर्डनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंला दा ओंखायनो UPPLआव एजेन्डा गैया जोंनि BPFआव एजेन्डा दङ फोरोंगुरु सार बिथांमोननि भेन्सार स्कुलखौ साख्रि खालामनाय सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो साख्रि होनाय आरो हा पाट्टा होनाय आरो BTCनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होनाय बिनि थाखाय BTCखौ बासायनो नांगौ आरो BTCनि मोनफ्रोमबो जेंनाखौ सुफुंनांगौनि थाखाय जोंनो BPFआव भट होनो नांगौ आरो सासे गोरों गोरा मानाव गेदेर खाम्फा बरगयारी आरो दरं उदालगुरिनि दुर्गा दास बर' बिथांमोना सानैबो लेंगुवेजावबो प्रब्लेम गैया आखा फाखा बिथांमोना गोरों गोराखा ओंखायनो जोंनि दोलोआव भट होनो नांगौ बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो BTCनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय बावैसो सिगां नोंथांमोननि दोलनिफ्राय BPFनि भाइस प्रेसिडेन्ट चन्द्रमा आरो बारग' मन्त्रि बिथाङा बुंदि BPFनि माबा मेथ्सआ दा कुनु मिलाया कुनु फैबाय थानाय बिसायख'खौ बिथांमोना देराया मानोना बिथांमोननि मेथ्सआ कुनु मिलायला चन्दन ब्रह्म बिथाङा BTR सुक्तिखौ क्रिटिसाइज खालामग्रा आरो BTR एकर्डआ बे ओनसोलनि थाखाय रायजो राजानि थाखाय मोजां नङा प्रमद बर'आ सासे थगायसुलासो होनजेननाय मानसिया BTR एकर्डखौ क्रिटिसाइज खालामनाय मानसियानो चन्दन ब्रह्मसो नाथाय बिथाङा दिनै गावनि खोथाखौ लाखियासै आरो बिथाङा गावनि स्वार्थनि थाखाय ओनसोलनि स्वार्थ नङा पार्टीनि स्वार्थ नङा गावनि स्वार्थनि थाखाय बिथाङा दिनै UPPLआव थांबाय आरो आङो बेखौल' आसा खालामो जे बे UPPLआव थिसखिना थाथों UPPLआव गोबाव सम थाथों जाहाथे बियो ओरै जाहाथे जाया बेखौल' जों खावलायनाय थाबाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों मा होनो रायजो राजा दङ जेरावखि थाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों मानसिफोरा लोब फैदों दिनै जों मा होनो BJP खालामनाय एबसु खालामनाय UPPL खालामनाय रायजो राजाया फैदों BTCखौ बासायनो नांगौ BTCनि कन्ट्रेक्टर BTCनि हा पाट्टा होनाय आरो BTCनि फोरोंगुरु बिथांमोनखौ आरो BTCखौ जौगाहोनायनि थाखाय मानाव गेदेर खाम्फा बरगयारी दुर्गा दास बिथांमोननो भट होनो नांगौ बेनि थाखाय जों BTCनि रायजो राजा बिथांमोनखौ जोंहा फोथायनाय दङ फैबाय थानाय 7 थारिखआव जोंनाव नांगोलावनो बांसिन रायजो राजाया भट थुगोन मानोना जों गामि दफा गिदिंनानै बे खोथाखौ जों मिथिदों बिथाङा बुंबावदों जे कुनु BPFना मोनसेबो इसु गैया समस्या खालामनाय एबा जौगानाय मोनसेबो इसु गैला होननानै UPPLआव मा एजेन्डा दं बिथांमोना बुंदो दिनै दुर्गा दास बर'नि जायगायाव मा होनो हरैहाय दिलीप सयखिया दरं उदालगुरिनि रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPLआ मा होनो दिलीप सयखियानो बेसेयाव फानखो दरं उदालगुरि समस्तिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPLआ बेसेयाव फानखो दिनै मा हिसाबै माहारियारि आफादा गावनि दुर्गा दास बर' केन्डिडेट थासेयावबो गुबुन दिलीप सयखियानो भट होनो थाखाय बिनि एन्सारखौ जोंनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPLआ होथों ओंखायनो दिनै दरं उदालगुरिनि रायजो राजाया थिरांथा जाबाय जे जोंनो गावनि हारि दुर्गा दास बर'नो भट होगोन ओंखायनो जोङो दरं उदालगुरियाव बिरादनो देरहागोन आरो फैदो क'क्राझाराव मानाव गेदेर खाम्फा बरगयारिया इंराजि आरो हिन्दी भेरि एक्सपार्ट जे जोंना थांनाय 10 बोसोराव गोलाव सम अयनायजों थगायनानै जि हिरासरनिया MP जाबाय पार्लियामेन्टआव मोनसेबो बाथ्रा बुंनो हायाखै खारनना बियो हिन्दीबो रोङा इंराजिबो रोङा आरो बिथाङा सासे BTCनि सोमोन्दै नलेज गैयै मानसि ओंखायनो बिथाङा फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै थिग बेबादिनो जाहाथे दाजाथों बिनि थाखाय BTCनि रायजो राजा क'क्राझारनि लकसभानि रायजो राजाया थिरांथा खालामबाय जे सासे गोरों गोरा
आरो हिन्दी गोरों आरो इंराजि गोरों खाम्फा बरगेरनो नांगोलाव भट होनानै देरहागोन जों इस्यु दं इउपिपिएलनावसो इस्यु गैया लोगोसेनो बिथां पुर्णब कुमार सर'निया बुंदों दि एनि हाउ बिथाङा एबारबो क'क्राझार समस्तिखौ दखल खालामगोन दा नोंथांमोननि बिपिएल इउपिपिएलनि मेटचआ माबायदि जागोन नब कुमार सर'निया बिथाङा हाइकर्टजों चेलेन्ज खालामदों सुप्रिम कर्टखौ जोङो अनारेबल हाइकर्ट आरो अनारेबल सुप्रिम कर्टखौ जोङो मान होनो नांगोन आरो बिथांमोननि डिसिसनखौ जोङो मान होनो नांगोन ओंखायनो हिरा सर'निया बिथाङा मा होनो इलिगेलाव बिथाङा जेरैबायदि 10 बोसोर एमपि जाबाय बिनि थाखाय आयेना बिथांखौ साजा होगोन आरो बिनि थाखाय आयेना बिथांमोनखौ नायबिजिरगोन आरो दिनै आयेना नायबिजिरनायनि थाखायनोथ' हिरा सर'निया 10 बोसोर एमपि जाखांनायनि उनाव देग्लाय क'क्राझाराव गेलेनो हाला होनदों जों आयेनखौ अनारेबल हाइकर्टखौ जों फोथायो आरो अनारेबल हाइकर्टआ बिटिसिनि रायजो राजानो आरो क'क्राझार लकसभा समस्तियाव गोलैनाय रायजो राजानो जास्टिस होगोन जों बेखौ मा होनो जोङो मिथिगौ दा दिनै मा होनो इउपिपिएलनाव जेबो एजेन्डा इउपिपिएलनाव मा इस्यु दङ जे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाय जानाय नंला होनदों एनआइटिआ अलरेडि सिलचराव दङ ओंखायनो जों मोनसे रायजोआव मोनसेल' एनआइटि गायसनगोन होनदों रेल फेक्टरिया अलरेडि बङाइगावआव सोलिगासिनो दङ ओंखायनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों रेल फेक्टरि जि फैगोन बेखौ होला होनदों स्पर्ट्स इउनिभारसिटिया इम्फालाव दङ बेनि थाखाय जों होला होनदों नङा होमबा मिरिमसा जेरै मा होनो नर्थ इस्टआव अलरेडि गंसे दंखायो बेनिफ्राय खाथियावनो सांसारियाव एम्स दं बिनि थाखाय जोङो बे मेडिकेल कलेजखौ जों हरलाय नंला होननानै बिथांमोना बुंदों सेन्ट्रेल इउनिभारसिटिया तेजपुरावनो दंखायो ओंखायनो जोङो बिटिसिनि खाथिखा ओंखायनो जा ट्राइबेल डिपार्टमेन्ट नांगौ तेजपुराव होगोन होनदों दिनै बिटिआर एकर्डखौ मावफुंला होननानै अनारेबल हम मिनिस्टारनि सेक्रेटारि अमित शाहनि सारनि सेक्रेटारि बिथाङानो बुंबाय दिनै इउपिपिएलआ मा एजेन्डा बिगोन एबसुआ दिनै मा इस्युआव इउपिपिएलनो भट होनो थाखाय बुंगोन इउपिपिएलनो भट होनाय माने बै बिसिडिसिनि लिडारफोरा जाख्ल'नाय जेरै जोंनि उन्दुनाय बिसनायाव थसब थायो दाखालि बावै नोंथांमोना नुदों उदालगुरिनि हरि सिंहानि सासे बिसिडिसि चेयारमेना बिथांनि उन्दुनाय बिसनायाव 500 थाखा बान्दोलसो ओंखायनो इउपिपिएलनो भट होनाय माने सेंग्रा सिख्लाया साख्रि मोना इउपिपिएलनो भट होनाय माने बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननाय इउपिपिएलनो भट होनाय माने 10 कौटि मास मिडियाफोरनो वेलफेयार फान्डनि नामाव होगोन होनदोंमोन बेखौ थगायनाय इउपिपिएलनो भट होनाय माने जाख्ल'नाय आइवाइ न'निफ्राय जाख्ल'नाय अरुणोदय स्किमनिफ्राय जाख्ल'नाय इउपिपिएलनो भट होनाय माने ओनसोला जोंना गोग्लैसोनाय ओनसोला जोंना कराप्टेड जानाय ओंखायनो इउपिपिएलनो रायजो राजाया भट होआ जोंनो न्याय मा होनो मोजां सरकार नांगौ बेनि थाखाय डेभेलपमेन्ट आरो पिस आरो साफ्रोमखौबो लानानै जि सोलिनाय मानाव गेजेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय नांगोलनि पार्टी बिपिएफआव भट होगोन बेनि थाखाय जोंहा मा होनो फोथायनाय दङ एमपि इलेक्शननि उनाव इउपिपिएलआ मा होनो 80% दुर्बल जागोन बिटिसि इलेक्शननि उनाव इउपिपिएलआ 100% दुर्बल जागोन 2026 एमएलए इलेक्शनाव इउपिपिएलनिफ्राय एमएलए गेलेनो थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांमोना मानसि नागिरनानैबो मोननाय नङा बिथांमोना बेखौ लिरनानै ला बेखौ जोङो मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय थेंक इउ